बरियानो जाबाय आरोना नै जोंहा मिमि जानो नागिरदों आरोना गासैयाव 10टा दं आरोना 50 टाकानि ओमफ्राय दा जों स्टार्ट खालामसै आरो नैयाव गाजर दरसे लादों पियाज दरनै लादों बिलाहि लादों दुन्दिया बानलु आरो फोरो गाजरखौ हानोसै आरो गाजर हाबाय दं आरो जोङो नै मिमिखौ बिसिनोसै आरोना बिसिदो बयबो नै दा गाजरखौ रुखिना लानोसै आरो इयाव 1 2 नै जाबाय गाजरा दा दुन्दिया होनोसै दुन्दियाखौ हानोसै आरो नै एबार बिलाहि नै बानलु होबाय आरोना बानलु बारा होआ आरो मानोना होमबा पपिया बारा जानो हानाय नङा बानलुखौ बेखायनो जिरायदो एबार बानलु पियाज ओमफ्राय बिलाहि गाजर इखौ हाखांबाय आरो दा माबाखौ होनोसै नै मस्लाखौ थावखौबो होदों आरोना खोन्थागौ आलासि फैदों मिमि जानोसै मिमि जानोसै नै जोंहा फै मा नाम मोनलाय दिना निगिता नै मिमि जानोसै ना जोंहा जानोसै ना गैया इयो नै जोंहा लगायनोसै आरोना दा जाबाय पपि नै दा लगायनोसै आरो बरियानो जाबाय वाव जानोसै जोंहा बरियानो जाबाय आरोना आलासिफोरा नै सिया लाना फैदा नै आलासि फैदों मालाय नै जोंहा मिमि खुनाङा बानो टेस्ट खालामना नायनोसै आरो आङो माबायदि जादों बरिया बालायबाय मालाय बिनानावखौ आया सिनायदों आंखौ सिनायदों ओइ नोंसा मा मा फिथा सावदों फिथालाय फिथा एन्थाब सिबिं लादु नारेंखल लादु लाबोनांगौ जानो थाखाय
थांबासो मोनजागोन दा ए नै राननोसै आरो ना दा मोनसेबानो जागोन ना दासो फैखादो इदि होनो हाबफैदोबो बयनोबो होनोसै आरो ना नै नोङो एसे जाबा नङाबा फैलायबावोब्रा एसे खाथियाव फैबावलायो ना रंजालि एसे गोजानाव थादों दिदि आंनो एसे दोन है नोंनो दोनला खोमा जों जानोसै मानो दिदि मेदल रियाजों गेलेबाय बेयो रियानि आरो दै पपिया पपिनो नै बेयाव दोनबाय पपिनो आं जानायसै नै बरिया दे जादो बयबो आनैया जायासै इसिता फैदों जोंना फिथा जादोंना इसिता फिथा जादों फिथा जादों इसिताया अ गाबबाय नै ओइ थाला नोङो थाला जोंनाव थाग' थाया अ नै थालानो थांदो फुङावनो मोजां थांसै बाय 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 निकिता बाय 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 लिना फैन सानैजों फैनो हायो 2 hours later नै जोंहा दा रिया मोननाव ओंखाम जानो थांदों आरो ना नायलाय रियाया मा खालामबाय दङ बिनानावजों गावजों बुनो माबालायगासिनो आरो ना बुनो होसोलायगासिनो सानैजों नै आनै मोननाव सफैबाय आरो सफैनाय लोगो लोगोनो अमा बेदरसो नुखाबाय आङो नैबेयो अमा बिथै आरो अमा बिथै नङा नैबेयो अमा बिखा बिबु मोदोम एवनाय आरो ना बेखौ दा जानोसै बेयाव फ्रेसबिन भाजि एवदों नै साखि नायदो आरो ना गोथाव जादोंना जायाखै होननानै बिखायो ओमफ्राय नैखि दाउ गोदाबाय दं आरो ना नै मानै दाउ माथाम ओयो माथामनो नै फिसा मासे गिदिर मासे मामाया गोदाबाय दं नै याबो दिनैसो फैदों आरो बेसेरा बिराद एक्सपार्ट आरो ना खेबसेनो माथाम जाखानोसै जोंहा मागो दमासिनि नामाव माथाम आरो मैयाबो जाखांबाय आरो जों हांनाय थेवबो इसानि नैबे मामा मोननाव फैदों आरो जानो थाखाय लेंनायखाय ओंखायनो माथाम बुथारबाय आरो हिसाबाव दाउखौ नै जोंना एक्सपार्टआ दाबो गोदाखाङाखै गोसोमसोम दंमोन ना बेखौ लाना फैलाय मा गोसोमसोम नामा खोथागौ मा गोसोम माबा गोसोमसोम दंनो नोंसानाव गोसोमसोमा लाबोबाय आरो आङो गोसोमसोमखौ मा बिलाइ दाउदै नै जानो बायदि नेखाबाय नालाय जों दाउनि नै सानथ्रिफोरा ओंखाम जाबाय जोंना बोरो बेदरालाय पपिना बेदर होआखै माथो पपिनालाय बेदर होआखै नोंनो आयौ नै बेदरा नै सासेया इंलिश मेकारनि हिन्जावा दिनै जोंनि लास्ट नाइट आरो माने लास्ट हर आरो दिनै जोंनि गाबोन फुङाव जों थांनोसै आरो ओंखायनो एसेसो फुल इन्जय खालामना लानोसै दा दसे ओमफ्राय जोंहा गाबोन फुङाव सोरांबानो थांसै आरो नै ओंखाम जानोसै आरो ना
नै इयो अमा बिबु बिखा बिलाहि बाथोन ओमफ्राय नै बियो दाउ बेदरा ओमफ्राय दालि लायाखै आं दालि लानोसै र' नै दालिखौबो आं सायावनो होना लाबाय आरो दाना जाग्रोना लानोसै जाखांनानै लोगो मोनबाय दं बरियानो जानोसै The next day. खुलुमबाय नोंथांमोनखौ नै दा जोङो न'आव सफैबाय आरो शिबसागराव होजोंहाय माने आनैमोननाव ओंखाम जानानै भिडिअ लानाय जायासै आरो ओमफ्राय दा डाइरेक्ट न'आव सफैखाबाय न'निफ्राय फैनायखौबो लानाय जायासै ओमफ्राय दा नै डाइरेक्ट न'आव सफैनानैसो भिडिअ खालामबाय आरो दसे रेस्ट खालामबाय मेंबाय ओंखायनो दासो मेंनानै दासो उन्दुना सिखारनानै आं भिडिअखौ स्टार्ट खालामफिनबाय आरो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै बेखौ खुरिया होफैदों आरो ना माने जोंनि मादैया मालिका नै आं जाखांबावबाय बैखौ फिथा होफैदोंमोन नै ओमफ्रायो नै जि गिदिर लाइ होफैखादों खिथानि राहायाव दोननानै नै आयौ जि गिदिरखा नै लाइया मासि गिदिर लाइ अयथासार गिदिर लाइ नै दे बेखौ दा आङो मा होनो रुनानै जागोन आरो बेखौ नङाबा अमा बेदर होनानै जागोन आरो बरिया गिदिर खालि नै बिराद गेस्रेमखा आरो ना लाइया मादै ला मा होफैदों आं खोथानि आरो दे जाखांबाय आरो होमबाबो खोथानोसै नैयो मुरि ओमफ्राय नैयो दय गाइखेर ओमफ्राय इयाव जाखांबाय आं गुर नैयो एनथाबबो होफैदोंमोन ओमफ्राय थावनिबो होफैदोंमोन आरो बेखौबो जाबाय जाखांनानैसो भिडिअ लानो गोसोखांबाय आरो बेनिफ्राय नैयो नेमकि ओमफ्राय नैयो थालिर आरो इसिनि होफैदों नै हे गाइस खुलुमबाय बयखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय थाबाय नै दा जोङो लोगोनि न'आव थांनो नागिरदों आरो माने बिसा एनिभार्सारि दं आरो दिनै फार्स्ट बिसोरनि एनिभार्सारि आरो बेवहाय इनभाइट खालामदों बेयाव थांनो नागिरदों आंनि भिडिअआव नुबाय थाखायो बिसोरखौ माने दाख्लै जे बेबि निउ बेबि मोनदोंमोन ना बिसानिनो आरो बिमा बिफा दा जों थांनो नागिरदों आरो बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना जों दा थांबाय थानोसै गुसु जाथारबाय आरो दा हरबो जाबाय 7टा जाबाय एसे लेंदों नालाय आरो थांना फैनोसै दा दरजाखौ लक खालामलांनोसै थाथ'दो दे दसेनो उनाव फैबाय दं आंनि देरा दा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो खोमसि लाइटखौनो बन्द खालामबावदो आयौ खोमसि मायबा मोनसे लांनोसै नै बेखौनो लानोसै आरो ना फाइनाल जाबाय बरिया नुदोंना नै पेकिं जाबाय दं आरो ना जोंना बरियानो कमप्लिटानो जाबाय मस्त जाबाय नै दा थांनोसै आरो नै बिसानि न'आव सफैबाय आरो सफैनानै डाइरेक्ट बेबिखौ बामखाबाय आरो बेबियाबो एसे देरसिनलायबाय साननैसो फैयैयावनो नै एसे नाय दुगैयाखैबो बियो केकआ जाखांबाय आरो मेथाइया नै जाखांबाय केकजों मेथाइ मा संखोब्रा हिन्जाव गोदान हौवा गोदान नालाय नोंथां मा संखो
लाल साहाजों हांसो बेनिफ्राय अमा बेदरजों एसे साना संखाबाय अमा बेदर नायनानै अ अमा बेदरा र' र' बोरै जाबाथाय बे हांसोना हांसोलै बरिया नुखादों माथो गोथाव जाथारगोनलै ओइया नै स्पेसियला अमाया नै रायजोफ्रा मालाय ब्लेक डग नामा अलमं मालिका नोंथांनाव दै सासे गोसो हिनजावै नोंथांनाव जेबो अरजायाना नों एसे दावबोदो जा मादैयाबो जाजेराखै मादै ए मानो अमा बेदरा गोथाव जादों ना मादों जोंना जानो लेंहरबा मालाय सासे मोजां जाबाय थाबाबो नालाय राजिखौ थोरसिखौ नायनांगौ बयल गोजाल' इनिया बयलथ' नङा मा होदों होनदों नों अमायाव औवा मेवाइबो होदों ओमफ्राय फान्थावबो होदों नामा माबा केपसिकाम इसोर खिन्थाबावा जाना फैखाला फान्थाव होआखै आं केपसिकाम होदों टमेट'खौ थाइसे होबावदां खिन्थु औवा मेवाइखौ बिराद गोथाव नांदों ना औवा मेवाया गादबसिनदों आरो ओमफ्राय आं बिदिखौ एसे लाव लाव नुबायना एसे ग्रेभि जादों होननानै टमेट' खाना होगोन मोजां जादों কিন্তু বহুত টেষ্টি নাম তোৰ আৰু বাৰে বাৰে লাগাছিনি একদম हेला दोनबोलै क्या है जाने खुल के देखो नुगोन र' थाबैनो खोन्थाथ'वा सिगां सासे So cute cut. Thank you. जोंख्लाबदों सा होदो जोंनिफ्राय So cute. नुबाय उनथिंजायबो नायनोबा एसे जादों दे जाबाय मोजां बास्तुनि थाखाय आं बैसो जानायसो बेयाव थांनोसै थादो जोंनाव थाबाय बयबो थांनोसै दा जाखांबाय गुसु जादों ना बोरै बोरै जाखोथाय मोजाङानो जादों একদম উনুকিয়া সিয়ং দङ गारिखौनो लाबोआसै थांसै गुड नाइट